Bagreli lainnya habafaरि सामलायदों बे समाव नोंथाङा मा फोरमायनो फैगौ इलेक्सनखौ लानानै जाहाथे 27 अक्ट'बराव जोबनानै थांगोन गभर्नर रुला दा बेखौ लानानै जोंहा दिनैहाय मोनसे गणतान्त्रिक जोङो भाबै आन्दलनखौ सोलिबाय थादों जेब्लानाखि इलेक्सना जाया जोंनि आन्दलना बेलेग बेलेग बा गुबुन गुबुन धोरोमनि जों खालामबाय थागोन मानो होननानै बुङोब्ला जोंना इलेक्सना 27 तारिखनि सिगाङावनो जानांगौ होननानै जोंहा जेबो दुसि गैया खालि इलेक्सना जोंहा थाबैनो जानांगौ अक्ट'बरनि गेजेरावनो 27नि आगोलाव बेनि सिगाङावनो जोंहा जानांगौ जोंहा दस्रा खुनु बुंनांगौ खोथा गैया इलेक्सना जाहाथे थाबैनो खालामो बेखौ जोङो रेलिनि गेजेरजों आरो सिगाङावबो दाखालिबो जोङो एबा मेम'रेन्डाम गुबुन गुबुन दोलोनि पार्टिफ्राबो फोजोबखाबाय मानव गेदेर चिफ मिनिस्टारनो आरो इलेक्सन कमिशनारनो दा बेनिखायनो दिनैहाय बे रेलिखौ लानाय जादों जाहाथे सरकारा जोंनि गणतान्त्रिक भाबै रेलि खालामनाय बा एबा आन्दलन खालामबाय थानायखौ जुदि अननाय दंबा मोजां मोननाय दंबा बिथांमोना गनायनांगोन आरो इलेक्सनखौ थाबै खालामनांगौ जोंहा जेबो उद्देश्य गैया नोंथांमोना दिनै बे बेंक रेलिनि उनाव मा हाबाफारि सामलायगोन जुदि सरकारा बेयो जालांबाय थागोन सावरायनायनि गेजेरजों जोंहा 2 तारिखआवबो जोंहा हांगार स्ट्राइक दङ बेखौबो जों लानाय जागोन 2 तारिखआव जों गान्धी जयन्ती दिनाव जोङो लानाय जागोन बेनिफ्राय बे सोलिलांबाय थागोन आरोखि जेब्लानाखि इलेक्सना जाया मानो होनोब्ला जोंनि रायजो राजा सुबुंफ्रा गोबां खस्थ' गभर्नर थानायखाय दिनैहाय जोंनि जनसाधारन रायजो राजा बिथांमोना बिसोरनि खाथियाव थांनानै दिनैहाय एप्लाइखौ माखासे गथायहैनो हाया माबा मोनसे सुख दुखु बेखौ थांनानै रायज्लायहैनो हाया दा बेनिखायनो जोङो थाबैनो गणतान्त्रिक सिस्टेमखौ लाखिनानै इलेक्सनखौ अक्ट'बरनि गेजेराव खालामो बेखौ खावलायदों मानो होनोबा इलेक्सन जानानै रायजो राजाया देरहासार जायोब्ला रायजोनि प्रतिनिधि जानानै जुदि सरकारखौ सालायोबा जोंनि सादा सिदा मानसि रायजो राजा बिथांमोना बयबो थांनानै एमसिएलए बा इएमजों रायज्लायनो हानायनि सुबिदाखौ आरामै गोरलैयैनो मोनो रायजोनि समस्या दा दिनैहाय गोबां अखा बांखा हानानै थांबाय न' बां बायनानै थांबाय दैबाना जानानै थांबाय बेयाव गोबां जोंनि रायजो राजाया खस्थ' भुगिनांबाय दा बेखौ लानानै दिनैहाय जोंनि रायजो राजा बिथांमोना सोरबा गभर्नरनि खाथियाव सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि खाथियाव सोरबा एडमिनिस्ट्रेसननि खाथियाव थांनानै रायज्लायहोनो हानायनि जोंहा केपासिटि गैया मानो होनोबा जोङो ट्राइबेल दिनै जों ट्राइबेल हारिखौ सारा इन्डियायावनो दुर्बल होननानै मिथियो बे बेलायाव दिनैहाय आं बेखौनो खावलायगोन असम सरकारा जाहाथे थाबैनो इलेक्सन खालामना होयो बेखौनो जोङो खावलायो इलेक्सनखौ लेहेम खालामनायनि आन्दोआव माबा मोनसे राजखान्थियारि बे जाहैबाय सरकारनि मोनसे षड़यन्त्र थानो हागौ नङाब्ला खालाम हायैनि खोथा गैया दिनैहाय बिहाराव नोङो 10 कौटि मानसि थानायावनो दिनैहाय बिहार सरकारा जुदि बानायनो हायोब्ला आसाम सरकारा हायैनि खोथा गैया बिटिसिआ मोनब्रैल' डिस्ट्रिक्टजों 33 लक्ष मानसिल' दङ दा बेखौ ससियेल मेन्टेनेन्स लानानै 10 कौटि मानसिनि गेजेरावनो जुदि मेडिकेल अफिसारा इलेक्सनखौ एलाउ खालामनो हायोबा बिहार स्टेटआ जोंनि आसामनि जायनाखि मेडिकेलनि मन्थ्रि बेथ' बिराद पावारफुल मन्थ्रि सासे बुंनो थाङोब्ला नेसनेल फिगारनि एबा बिराद पावारफुल आरो बे सासे मेडिकेल मिनिस्टारा जुदि बिदि खोथा बुंदों बेयो अयनाय भुल जादों 32 लाख मानसिखौनो जुदि इलेक्सन खालामनो हायैया बियो